खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव सानजा फारसे रायजो जानाय थागिबि बर'फोरनि थाखाय गोजोनथाव खौरां नोंथांमोना मिथिगौ थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर गोजोन गोरोबथा जादोंमोन आरो बे गोजोन गोरोबथा बायदियै 3.1 दफायाव रोखा रोखा लिरनाय दंमोन जे सानजा फारसे सीमा बारायनायनि बाथ्रा आरो बे जाफुंसारबाय नंगौ बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोरोबथानि 3.1 दफाया दिनै जाफुंसारनायनि लामायावसै आबुङै जाफुंसारनायनि लामायावसै सानजा फारसे सीमा बारायनायनि जे थांखि सानजा फारसे सीमा बारायनायनि जे मोनसे दफा दंमोन बे दफाया दिनै मोनफानि उनाव मोनफा जानायखौ नुनो मोनदों नंगौ बे समाव सानजा फारसे रायजो जानाय थागिबि बर'फोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथानि 3.1 दफाया जाफुंनायनि लामायाव नोंथांमोना मिथिगौ थांनाय 2023 मायथाइनि 26 जानुवारियाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सानजा फारसे गं 60 गामि हाबनायनि बाथ्रा बुंदोंमोन थामहिनबा सरजाबनायनि बाथ्रा बुंदोंमोन आरो बे लेखा 41 गामिखौ सोसननाय जाखादोंमोन आरो बेनि उनाव आद्रा गं 19टा रेभिनिउ भिलेज बे हाबनायनि बाथ्रा दङमोन नाथाय जाफुंसाराखैमोन नाथाय बे समाव गं 19टा गामि बे 19टा गामिखौबो बे समाव सोसननायनि गासै खामानि बे खामानिया जाफुंसारबाय जाखिनि भेरिफिकेसन खालामनांगौ थामहिनबा सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्ला बेंगिरिया बे नायफामफिननायनि हाबाफारिखौ बे समाव नायफामबाय होननानै जोंनिसिम खौरां सफैदों आरो बे हाबनायनि लामायावसै माबे गामिया रेभिनिउ गामिया बे समाव हाबगोन नोंथांमोननि सिगाङाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों गिबिसिननि थाखाय नोंथांमोननि गेजेराव होगोन नोंथांमोना मिथिगौ थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथा जादोंमोन आरो बे गोजोन गोरोबथा बायदियै सानजा फारसे सीमा बारायनायनि रोखा मोनसे दफा दंमोन आरो बे दफा बायदियै बर'फोरनि जे सिमां बे सिमाङा जाफुंसारबाय बिटिआरआ अरबाय बिटिआरआ सानजा फारसे बारायदेरबाय नोंथांमोना मिथिगौ दे थांनाय 26 जानुवारि 2023 मायथाइयाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गं 60टा गामि सोसननाय जासिगोन होननानै खोथा होदोंमोन আৰু শান্তিৰ ব্যৱস্থাত বড়োলেণ্ডত আমি আৰম্ভ কৰা চুক্তিয়ে 1 মাইলৰ খুঁটিত আমি স্বাক্ষৰ কৰা চুক্তি 1 মাইলৰ খুঁটিত পৰিণত হৈছে তিৰংগ পতাকাৰ তলত থিয় হৈ আমি বড়ো চুক্তিত ঘোষণা কৰা বা বড়ো চুক্তিত স্বাক্ষৰিত কৰা আৰু এক প্ৰতিশ্ৰুতি আমি পালন কৰিব খুজিছোঁ আমি সংকল্প লৈছিলোঁ যে বিটিআৰ বা বড়োলেণ্ড টেৰিটৰিয়েল ৰিজনেল কাউন্সিলৰ সীমা আমি গহপুৰলৈকে বৃদ্ধি কৰিম সমস্ত সীমা নহয় নিৰ্দিষ্ট গাঁও য'ত বড়ো লোকসকল 100% বাস কৰে সেই গাঁওসমূহ আমি বিটিআৰৰ অন্তৰ্ভুক্ত কৰিম সেই পদক্ষেপৰ অংশ হিচাপে ঢেকিয়াজুলি চতিয়া বিশ্বনাথ বিহালী আৰু গহপুৰত 80%তকৈও বেছি বড়ো লোক বাস কৰা 43খন ৰাজহ গাঁও আৰু 17খন বনগাঁৱক আমি বিটিআৰৰ লগত সন্নিবিষ্ট কৰাৰ সিদ্ধান্ত আমি আজিৰ এই পবিত্ৰ দিনতে আমি ঘোষণা কৰিছোঁ बे खोथा बायदि बिथाङा गं 41 गामिखौ बै समावनो सोसननाय जादोंमोन आरो बेनि उनाव आद्रा 19टा गामि दंमोन आरो बे 19टा गामिखौ बे समाव जेरै खोथा होदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेबायदिनो गं 19टा गामिखौ बे समाव थिसननायनि जे हाबाफारि जोबथा हाबाफारि बे हाबाफारिया जोब्बाय बावैसो साननि उनावनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे गं 19टा गामिखौ डिक्लेयार होसिगोन थामहिनबा फोसावसिगोन गं 19टा गामि फोसावखांनायनि उनावनो आबुं
गाबुं गं 60टा गामिया बे समाव बिटिआरजों सरजाबसिगोन बिटिआरजों हाबसिगोन थारैनो जों मख'नांगोन दुलाराय बर' फरायसा आफाद बे आफादनि जे गोख्रों नारसिननायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जे गोख्रों खामानि मावनायजों गं 60टा गामिया बे समाव बिटिआरजों सरजाबसिगोन बिटिआरजों हाबसिगोन थारैनो मख'नांगोन जे बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथानि दफा मावफुंनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों जादों बिटिआर सरकारा गोख्रों जादों आरो बे गोख्रों बायदिनो दिनै मोनफानि उनाव मोनफा बिटिआर गोजोन गोरोबथाया जाफुंगासिनो समाव नोंथांमोननो बबे गामिखौ सोसनदेरनाय जादों नोंथांमोननो डिसप्लेनि हेफाजाबजों नोंथांमोननि गेजेराव होनि सिगांनि समाव जिहेतु नोंथांमोना मिथिगौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया थांनाय 2023 मायथाइनि 26 जानुवारियाव गं 60टा गामिखौ बिटिआरआव हाबसनगोन होननानै मोनसे फोसावथाय होदोंमोन आरो थिग बेबायदिनो बै समावनो 41 गामिखौ थिसनजानाय जादोंमोन आरो आद्रा थानाय गं 19टा रेभिनिउ भिलेज थामहिनबा गामिखौ बे समाव फरेस्ट भिलेजफोरखौ बे समाव थिसननायनि थाखाय खोथा होनाय बायदि थिग बेबायदिनो नैबे समाव गं 19टा गामिया हाबनायनि लामायाव बिटिआरआव सोसनजानायनि लामायावसै थामहिनबा आबुं 60टा गामिया जानायनि लामायावसै लक्की फोथार फरेस्ट भिलेज बेबो हाबसननायनि लामायाव बिश्वनाथ जयसिधि रेभिनिउ भिलेज बिश्वनाथाव बेबो बिटिआरआव हाबनायनि लामायाव राजगढ़ बालिजान फरेस्ट भिलेज बेबो हाबनायनि लामायाव फसलगी मिलनपुर फरेस्ट भिलेज बेबो हाबनायनि लामायाव बलमगुरि एफआरसि बेबो हाबनायनि लामायाव हिमाजुलि एफआरसि गोजोनजुलि एफआरसि बिश्वनाथ बेबो हाबनायनि लामायाव नंसे जयपुर एफआरसि बेबो हाबनायनि लामायाव गोजोनपुर फरेस्ट भिलेज बेबो हाबनायलाव बिहालियाव गोग्लैयो बे बिमारी लक्की फोथार गाव फरेस्ट भिलेज बिहाली बेबो हाबनायनि लामायाव नगरिया गड़ बालिजान बेबो हाबनायनि लामायाव रंपुर एफआरसि बेबो हाबनायनि लामायाव उराही लगा फरेस्ट भिलेज बेबो हाबनायनि लामायाव दिकियाजुलि आमलगा पथार रेभिनिउ भिलेज नौदुवार बेबो हाबनायनि लामायावसै दपदपि मानस्रि कासारी बनाई गाव फरेस्ट भिलेज दिकियाजुलि बेबो हाबनायनि लामायावसै दावांबारी दफ्ला पथार नर्थ ईस्ट लख्रा रोड साइड एंड वेस्ट साउथ ऑफ रेलवे ट्रैक रेभिनिउ भिलेज नौदुवार बेबो हाबनायनि लामायाव औबारी फरेस्ट भिलेज दिकियाजुलि दैमालु फरेस्ट भिलेज दिकियाजुलि दक्षिण सिला रेभिनिउ भिलेज दिकियाजुलि बेबो हाबनायनि लामायाव थारैनो मख'नांगोन जे बैफोर फरेस्ट भिलेज रेभिनिउ भिलेज आरो एफआरसि जे गामिफोर बा ओनसोलफोरा बे समाव बिटिआरआव हाबनाया रोखा जाबाय नोंगौ बे समाव आसामनि जइन्ट सेक्रेटारिया हरनाय जे जिल्ला बेंगिरिनो जे भेरिफिकेसन खालामनो थामहिनबा मोन 19टा गामि बे गामिखौ नायफामफिननो जे बबे गामिया थारैनो बर' ओनसोल बा ट्राइबेल एरिया नंगौना नङा बेखौ भेरिफिकेसन खालामनाय नोंथांमोननो गं 19टा रेभिनिउ भिलेजखौ नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायबाय गोजोन्थों मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन
लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों। नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन। जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन।